studio.youtube.com बे मिउजिकनि थाखाय बेयाव कपिराइट क्लेम होदों। गुड मर्निं देरसिनफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय जासिनानै दिनैनि गोदान भिडिअखौ जागायजेननोसै। दिनैनि भिडिअआ जादों जोंनि कपिराइट क्लेमनि सोमोन्दै। जोङो जेब्ला मोनसे इउटिउब चेनेलाव भिडिअ होयो बे भिडिअजों माखासे गुबुन गुबुन मिउजिक बाहायो जायखौ जोङो नेटनिफ्राय फ्री माने कपिराइट गैयै नो कपिराइट मिउजिक होननानै जोङो डाउनलोड खालामो। बेनिफ्राय उनाव जोङो जोंनि भिडिअ इउज खालामो। नाथाय साननैसोनि उनाव बेयावनो आरो कपिराइट क्लेम फैफिनो। दायो मोनसे बाथ्रा, कपिराइट क्लेम फैब्ला जोंनि चेनेला जेबो इफेक्ट जाया। कपिराइट क्लेम आरो कपिराइट स्ट्राइक मोननैबो गुबुन गुबुन मुवा। कपिराइट स्ट्राइकआसो जोंनि चेनेलखौ इफेक्ट खालामो। कपिराइट क्लेम थायोब्ला जोंनि चेनेला जेबो इफेक्ट जाया नंगौ, नाथाय होमबाबो बेबायदि क्लेम थाब्ला गाज्रि आरो उनाव मनिटाइज जानाय समाव ओंखायनो कपिराइट क्लेमखौ जेसेबां हायो रिमुभ खालामनाया मोजां। स' दायो जोङो इउटिउब स्टुडिअ'आव थांनानै बोरै कपिराइट क्लेमखौ जों रिमुभ खालामनो हायो। बेयाव रिस्ट्रिक्सनाव जेब्ला माबा थायो क्लेम थायो होमब्ला क्लेम होननानै ओंखारो आरो जेराव जेबो क्लेम थाया बेयाव नान होननानै ओंखारो। रिस्ट्रिक्सन नान रिस्ट्रिक्सन क्लेम बेबायदि ओंखारो आरो। स' जों बे क्लेम थानायखौ बोरै जों इउटिउब स्टुडिअ थांनानै नान खालामनो हायो जों बेखौनो दिनैनि भिडिअ सावरायगोन। स' बांद्राय बाथ्रा बुङालासेनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थुदो studio.youtube.com चेनेल इउटिउब स्टुडिअ दङ डेशबोर्ड कन्टेन्ट प्लेलिस्ट। बेयो बे कन्टेन्टआव कन्टेन्टनिफ्राय बेयाव कन्टेन्टफ्रा दंजोबो। कन्टेन्टनिफ्राय बेयो visibility restrictions none copyright claim see details बे भिडिअ copyright details बेयो बै जे दङ बेयो बेखिनियाव माबाफोर मिउजिक दङ बे मिउजिकनि थाखाय बेयाव कपिराइट क्लेम होदों आरो ओंखायनो बे मिउजिकआ आइलेन्ड नेक्सल' कन्टेन्ट फाउन्ड 332 निफ्राय 343 डिउरेसनाव दङ आरो बेयो 332 निफ्राय 343 सिम। दा जों बेखौ बेयो अप्सन बेयाव थांनानै 3 डटआव अप्सन ट्रिम आउट सेगमेन्ट होब्ला एखेबारे आउट जाथारगोन सेगमेन्टआ। बेनि उनाव रिप्लेस सं होनानै जोङो इउटिउबनि थाखानाय माखासे मिउजिकखौ होनो हायो आरो मिउट सं होनायानो जोंना खम जिहेतु डिउरेसना ओंखायनो जोङो मिउट खालामनोसै। बेखिनिया दायो मिउट जासिगोन नै। मिउट अल साउन्ड नङा, मिउट अल साउन्ड होब्ला गासै साउन्डआ अफ जाजोबगोन। बेयाव खालि बेयो मिउट सं अनलि बेखिनियाल'। बेबायदि चेकिं 1 फाउन्ड जानानै थागोन। ओमफ्राय बियो लासैनो गावनो एसे समनि उनाव बेबायदि जुदि थिग जाब्ला नान होननानै ओंखारगोन आरो। स' जों बेबायदिनो उन्दै माने सर्ट मोनसे जायखिजाया सर्ट समनि थाखाय जुदि कपिराइट क्लेम थायोब्ला बेबायदिनो जों बेखिनि सेगमेन्टखौ रिमुभ जुदि भिडिअ जायोब्लाथ' रिमुभ खालामनो गोनां जागोन। नाथाय जोंना मिउजिकसोमोनथ' ओंखायनो मिउजिक थाखाय जोङो बेखिनिखौ मिउट खालामना होबाय आरो। बे मोनथाम अपसन दङ दायो। सेगमेन्टखौनो डिलिट नङाबा मिउट मिउजिक नङाब्ला इउटिउबनि लाइब्रेरियाव जायफोर मिउजिक थायो बे मिउजिकखौ जोङो सेलेक्ट खालामनानै बेखिनियाव होनो हायो आरो। स' बे मोनथाम अपसननि भितराव जायखिजाया मोनसे होब्लानो जाबाय। स' बेखिनिनो भिडिअ बानायबाय था आवगायलांबाय था देरहासार जा। बाय